दा चिरां जिल्लायाव जोबोद सोलायबाय MLA थ' दंखायो आरो बिनिफ्राय जोंहा EM दं रनजित बसुमतारी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरबो दङ बिजिनि साब डिभिजन हिसाबै जोङो हयतोबा BTCनि इलेक्सनाव जों देरहानो हायाखैमोन नाथाय दा चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोबोद सोलायनाय फैबाय दिनैनि जे डिस्ट्रिक्टनि जि कनभेनसन बावहाय जे हाजार हाजार मानसिफोर बाहागो लादों बेनो देखायो जे माबायदि चेन्ज जादों मानसिफोरनि गेजेराव थांनाय आराय बोसोराव जोंनि UPPL BJP आरो GSPनि मोनसे जे एलायन्सनि सरकार बे खामानि मावनायाव हयतोबा रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय नुनो मोन्दों कम्पेयार खालामनानै नायोबा BPA 2003 सनाव इन्टारिम काउन्सिल मोनदों 2005 सनसिम बिसोरो इन्टारिम काउन्सिल सालायदों 5 निफ्राय 10 सिम बिसोरो इलेक्टेड काउन्सिल हिसाबै सालायदों थारमाने 7 बोसोर बिसोरो बे 7 बोसोराव बिसोरनि खामानि मावनायखौ नायोबा मथामथि बियो माने 10% 12% नुनो मोनो ओमफ्राय बे समाव बिसोरो ग्राउन्डआव खामानि मावनो हायाखै खुनु डेलिभारि होनो हायाखै बिसोरो आरो दिनै आराय बोसोराव जोंखौ खामानि मावाखै होननायनि खुनु जुक्तियानो गैया खारन लामाथ' बानायबाय आरो दा फाउन्डेसनफ्रा जेरैहाय दा गोबां माखासे इन्स्टिटिउटफोरनि फाउन्डेसन तामुलपुर मेडिकेल कलेज बेफोर इसेबां गोरलै बाथ्रा नङा क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बिसोर गायसनदोंमोनबाबो स्टार्ट खालामनो हायाखैमोन आरो जेनेबा केन्सार जि इउनिट दङ बे जायाखैमोन बे जाबाय दा बेजों लोगोसे दिनैहाय बिदिनो बड'फा जि सेन्टार अफ एक्सेलेन्स दा बेफोरबो जागासिनो दङ दा नैबे दा एक्स ग्रेसियानि जि बड'लेण्ड मुभमेन्टआव थैलांनाय बावहाय जेनेबा मोनसे स्क्रुटिनियाव प्रसेसआव माखासे जिनिसफ्रा थालांनायनि थाखाय लेट जागासिनो दं बावैनो जों हयतोबा गासै 200निबो बारा मानसिफोरनो एक्स ग्रेसियाखौ जों होनो हागोन सेलारिनि समस्या बेबो जोबलांगासिनो दं थ' देग्लाय BTC बा BTR हिसाबै जिखिनि बाजेट मोन्दों बेबो थांनाय बोसोरनिख्रुइ एसे बारायनानै हरनाय जादों आरो सेन्ट्रेल पेकेजथ' दंखायोआनो दा गासैखौ लाजोबनानै बे 2003 समनिफ्राय दानि जोंनि बे UPPLनि गभर्नमेन्टआ खामानि मावनायनि बोसोर खामानि मावनाया प्रेक्टिकेलि मानसिफ्रा मोनदांसिगोन बेवहाय जे गोबां लामा गोबां माने अडिट'रियाम बेफोरखौ बानायगासिनो दङ दा BPF दोलोनिफ्राय दासान्दि माबा सान्थिनि आनजाद सुरनाय जागासिनो दङ आं बेखौ एसे गोमोदों जे समाव सान्थिया ओरैनो दं बेवहाय भायलेन्स गैला मानसि बुथारनाय जाला न' सावनाय जाला जाथि गथ' दांगा जाला बै समाव जोङो पिसनि मार्च खालामनो बे समाव बिसोरो जोंखौ मिनियो जे मानि पिस जोंनि दिनाव बिराद गासिबो सान्थिजों सान्थिनि थाखाय जे समाव रायजोफ्रा गाबखांदों बे समाव बिसोर हयतोबा बेखौ सापर्ट खालामनो हायाखिसै दिनै बे 2 बोसोराव जेराव असान्थियानो गैया सान्थिनि थाखाय पिस पदयात्रा खालामनायफ्रा एसे मिनिथावथाव आं मोनो आरोखि दा हयथ' एसे माने आरोबाव बेटार डेभेलपमेन्टनि थाखाय बिसोरो हयतोबा रड मेप होनो हागौमोन जे BPFआ दा 17 बोसोरनि एक्सपिरियेन्सजों जेखिनि रोंबाय जे आरो पावाराव फैयोबा जों ओरै मावगोन मोनसे रड मेप होनानै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनांगौमोन आरो सान्थि पदयात्रा खौसेनि पदयात्रा जेराव उग्रपन्थीफ्रा गासिबो एक्सट्रिमिस्टफ्रा हाथियार दोनजोब्बाय माबाय आरो बेफोर समाव सान्थिनि पदयात्रा खालामनायफ्रा बबे अक्ट' खालामना बुजिनो हायाखै माबाफोर दंबावोबा बिधानसभा आरो लकसभा सोदांनायनि मोनसे खामानि सोलिगासिनो ना मैया जोङो UPPL दोलनिफ्राय जोङो इलेक्सन कमिसनखौ लोगो हमदों गुवाहाटियाव बेयो बयनिफ्रायबो मख'जाथावसिन बाथ्रा एइबार डेलिमिटेसनाव आगोलफ्राव दल हान्जाफ्रा गावबागाव स्टेन्ड लानानै थाङो एइबार खिन्थु आसामाव जों जायफोरनाखि एलायन्सआव दं BJP AGP आरो जों UPPL आरो गुबुन आफादफोराबो फ्राय जोंनि थांखिफ्रा एसे एखे आसामाव माबायदि डिलिमिटेसन जानांगौ आरो क'क्राझार लकसभा समस्तिया आगोलबो STमोन दाबो ST थानांगौ बेखौ बयबो बुंदों कारण डिलिमिटेसनाव जोङो माने मोनसे सम्भावना थायो जे बहुतखिनि सोलाय सोल' जानायनि आरो लोगोसेयैनो BTCआव मोननै 6 शिड्युल हिसाबै मोननैबो रिजार्भ जानांगौ बेखौथ' जों बयबो लुबैयो नाथाय बे प्रेक्टिकेलि नायनो थाङोबा गोबां बाथ्रा बेहाय दङ हिसाबै जों बेखौ दाबि खालामदों आरो इलेक्सन कमिसना जुदिও हियारिंखौ लादोंबाबो दा जिहेतु हियारिं लानाय स्टेज बावहाय गावसोर मा बुंगोन मा लागोन बे गावसोरनि डिसिसनखौ जोंनो रावबो खोन्थाया दा बे मोजाङैनो थांगोन जोंनि अधिकारा खुनु जायगायाव गोमानाय नङा इभेन रिजार्भेसना बबेबा जायगायाव ट्राइबेल रिजार्भेसना
मोनफा मोननै बारायनोबो हागौ आरो लकसभाया हयथ'बा बारायनाय नङा खिन्थु जोंनि बिटिसिआव 6 सिडिउल हिसाबै क'क्राझार लकसभानि रिजार्भ स्टेटासखौ खुनु प्रकारे बोखांनो मोना होननानै जोङो मोनसे दाबि होदों आरो बेखौ आसामनि गासैबो पार्टिफ्रानो होदों फ्राय मोनफा मोननै हान्जानि अनगायै थ' बेहाय जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो बड'फानि जोनोम सानखौ फरायसा हिसाबै आसामाव सावसिगोन बेबो मोनसे एचिभमेन्ट जे दिनै स्टेट गभर्नमेन्टआ रिकगनिसन होदों बड'फानि स्ट्रागोल बर'फ्रा एबा ट्राइबेल मानसिफ्रा दिनै अल इन्डिया लेभेलावनो बड'फानि स्ट्रागोलखौ मोनसे निउ रिनाइसेन्स एन्ड रिसार्जेन्स अफ दि ट्राइबेल फोर्स माने बेथ' बर'फानि आन्दलननिफ्रायनो जागायफिनदों होननानै बुंनो नागिरो दा नेसन वाइड माने मार्जिनेलाइज आरो डाउन ट्रडेन जातिफ्रा बेखौ रिकगनिसन होबाय दिनै दिनाव आसाम गभर्नमेन्टआ बेखौ रिकगनिसन होनानै सनमान होनानै जोनोम सानखौ फालिनो ओंखारदों बेयो जोबोद गोजोनथावना बाथ्रा आरो जोङो दतमायावबो थुलुंगाफुरियाव बिथांनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालियो